habis kurma. Goi panegra nukabai. Welcome to Dotuma. Thank you. Sini Borofa Nagar. Bro, ayo. Ham dono to gelilak na jaye. Oh my god. First time na. Prakash bitang थांगासिनो दं MBA नोङो Facebook बा Instagram बा YouTube बा Google नायनो थियारि जादो नोङो गिभवे मोननानै माबायदि मोनदों 1GB गिभवे मोननानै हाब मोजां मोनदोंब्रा बाब 1GB थांबाय गाइस नायदो पुरा लाइभ प्रुफ ना फेसबुकआव सोरबा सिख्ला एदावनो सानदों हाबफैबाय मेसेज हाबफैबाय दे बरिया खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि YouTube चेनेलाव बरायबाय नोंथांमोन आङो आंनि गिभवेखौ होबाय फोसावनानै नोंथांमोनहाबो नुखाबाय आं जे आंनि भिडिअआवनो बुंदोंमोन जे जाय बे गिभवेखौ मोनगोन बियो बे मानसिनाव आङो फन हरनानै माने डाइरेक्टलि सोनानै हरगोन होननानै नोंथांमोननो खोन्थाखादोंमन आङो दा आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होननानै भिडिअखौ खालामबाय नोंथांमोनहा बास नायलांबाय थादो ओमफ्राय जा बे गिभवेखौ मोनदों गाइस आं माने बेनो दा सोनानै हरसिगोन आरो ना गाइस फैसाखौ 1GB MB बेजों एकदमबारे लाइभ प्रुफ माने फन रायलायनानै माने आङो नोंथांमोननो दा देखायनोसै नोंथांमोन ओइ फना लाबोलाय दा गाइस आङो न'निफ्राय आंनि फन गंसेखौ लाबोनो बावदों फना लाबोथाब दा गाइस नाम्बार गोदानसो हो दा प्रकाश नोंथां आं नाम्बार गोदानजों हरनो नागिरदों नोंथाङा हमगोन ना हमा मिन्थिया दे बुखाबाय नै गाइस बुबाय हो नाम्बारा खोनागाखौ र गाइस लावराव नै गाइस आं हरबाय हो हमगोन ना हमा मिन्थिया ओमफ्राय हेलौ प्रकाश नै आंसो थेख्रेसो औ नाम्बारा आलदा माने नै लोगोनिजों हरदां माने आंनिजों दा आं भिडिअ खालामगासिनो दं मिन्थिबाय ओमफ्राय नोङो गिभवे मोननानै माबायदि मोनदों 1GB गिभवे मोननानै हाब मोजां मोनदोंब्रा बाब बुंनो हाया दिनै पुरा लाखिलै नों मानसिया आं बिराद लाखि मोनदों बिराद लाखि जागोन दा बायदि मोनदों ओंखायनो माने बियो बिराद मोजां माने नोंथांमोन दा आङो नै जोंनि गिभवे देरहानाय प्रकाश ब्रादारजों रायज्लायगासिनो दं एसेनि साबसक्राइबारफोरखौ माबा बुंहरदो नों जे गिभवे 1GB मोनबाय नों बे 1GBजों फेसबुक बा इन्सटाग्राम बा अबेबा इउटुब बा माबायाव नों मा खालामनो सानदों ना फेसबुकआव सोरबा सिख्ला एदावनो सानदों दा नोंथाङा जुदि इन्सटाग्राम सालायोबा इन्सटाग्रामाव नों मोजां सिख्लानि माने रिल्स नायनो हासिगोन आरोना आं दा पुरा लाइभ प्रुफ नोंनो आङो 1GB हरगासिनो दं मेसेजआ हाबैगासिनो हो नोङो MBखौ सोनानै हरसै नोंथांमोन दा MB सोनानै हरखांनानै बिथांनाव जुदि मेसेज हाबैदोंना हाबैयाखै आं बिथांनाव सोंहरगोनबो नोंथांमोन माने नै आङो हाबखाबाय नोंथांमोन दा बेहाय आङो हाबनानै माने अनलाइन बिथांनो पेमेन्ट खालामनानै 1GB MB हरसै आङो बिथां लास्टआव बेसेबां होनदोंमोनलाय 80 ना सोरनावबा थांफ्लांबाथाय सेस आरो नाम्बारा चेक खालामफिननांगोन गाइस लास्टआव 80 ना लास्टआव 80 बा आङो बिथां प्रकाशनो Oh my god. मोजां गैया गाइस एयारटेल ना जिअ ओमफ्राय एयारटेल ना जिअ एयारटेल ना जिअ गाइस बेखौ सोंहरफिननांसिगोन नोंथांमोन जोंना माने जाय गिभवे देरहासारनो हानाय प्रकाश बिथांना माने सिमा माने जिअसो जाहैदों आं एयारटेल साननानै एयारटेलाव हरबा सोरनावबासो थांसिगौमोन दा गाइस आङो बिथांनो हरनांसिगोन माने थुबाय गासिबो रेडि जाजोब्बाय दा आङो बिथांनो हरनोसै Oh my god बोरै जिअ डाटाया बोरै बेनिनो आङो बिथांनो हरनोसै प्रकाश बिथां थांगासिनो दं MBआ नोङो फेसबुक बा इन्सटाग्राम बा इउटुब बा गुगोल नायनो थियारि जादो थांगासिनो दं 3 2 1 0 दा गाइस आङो नै सोहरबाय बिथांनो थांसिगोन वाव थांसिगोन नै गाइस 1GB थांबाय गाइस नायदो पुरा लाइभ प्रुफ Oh my god थांबाय प्रकाश नोंथां दा प्रकाश नोंथां MBआ नोंनाव थांबाय ओमफ्राय नोंथाङा मा नायनो गोसो जादों मा मादों नोंथाङा नायबानो जाबाय ओमफ्राय आं नोंजों रायज्लायहरबावनोसै नोंथां फन हरफिनबाय माने जोंनिनो प्रकाशनाव ब्रादारनाव माने गाइस सिनायखायो हो माने लोगोखा जोङो हेलौ प्रकाश नोंथां मेसेजआ थांदोंना थाङाखै मेसेजआ हाबफैबाय रिसार्जआबो जाबाय ना
ओमफ्राय नोङो बे 1 GB जों मा खालामारनो सानखो आंनाव 1 GB जोंना एसे जेनेबा नोङो दे प्रकाश मोनथिबायना बरिया बिदिनो भिडिअ'आव कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय एसे जुदि 5K खालामनानै होयोबा आङो मानि 5K आवबो आं मा होनाय जायो बे 5K आवबो नोंथाङा जुदि मोजां कमेन्ट लिरोबा मोजां गोसोजों मोजां खालामहरोबा नोंथाङाबो मानि मोननायनि चान्स थाबावगोन आरो ना औ पार्टिसिपेट खालामहरबानो जाबाय दा नोंथांमोन नै मानि आं जोंनिनो लोगो प्रकाश ब्रादारजों रायज्लायहरबाय ओमफ्राय दा बिथांनाव मेसेज हाबफैबायनो एसे खरा होनहरदो मेसेज हाबफैबाय होननानै हाबफैबाय मेसेज हाबफैबाय दे बरिया दे मोनमारबाय होमबा मोननानै मोजां मोनखाबाय दा ना जोबोद मोजां मोनदों गोसोआ दे थेंक इउ बरिया दे प्रकाश होमबालाय फेसबुक इन्सटाग्रामफ्राव गानफोर नायलाबायदो दे गुड बाय मिन्थिबाय टाटा बाय औ आङो 1 GB मानि सोनानै हरबाय फुरा लाइभ प्रुफ नोंथांमोनहाबो नुखाबाय भिडिअ'आ गाइस बेनोमोन ओमफ्राय जों माबा मोनसे जुदि भिडिअ' बानायनांगौ जायो होमबा जोङो थुलुंगाफुरियाव गाइस जमा जाफैयो जों नायदो जोंनि आफा दं ओरै जोंनि आफानि स्टेचु माने थुलुंगाफुरिया गाइस बिराद मोजां फुरा रावबो गैयै सान्थि जायगा जायोना बिनि थाखायनो बोलो नाङा जाखो बरिया दा ब्रादार बरिया साइकेला अके ब्र'नि लारायनायखौ एसे इन्टारेस्ट